Hi friends, good morning. Welcome back to my channel Bodoland Entertainment. दिनैनि ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ गासिबो बरायनाय जाबाय। जों दिनै थांनो नागिरदों सुइजारलेण्ड नङा वाइटलेण्ड बगामाटियाव। So we are very excited. नै जोङो स्कुल स्टाफनिफ्राय थांनो नागिरदों। बे जोंनि स्कुल फरायसालि नुदोंना हरै गुवारथार हरै स्कुल बेकग्राउन्डआ। गारियाव दा जोङो लड होगासिनो माल बेसादफोरखौ हरैथिंजाय डिस्ट्रिक्ट अफिस हरै मेन टाउन थाबाय ओमफ्राय बे जोंनि स्कुल फरायसालि नै बिसोर सारमोन गासिबो सार मिसमोन दा जों गारियाव लड होगासिनो नायलांबाय very excited ना DJ सरि दै माने आं जायगाखौ खोथानो बावदों जायगाया नैबे मुसलपुर UN एकाडेमिनिफ्राय लावखार ओंखाम जानो थांनो नागिरदों बगामातिसिम गासिबो सार मिस मोना मोनफैजोबथ'वाखै दा मिस मोना सानैल' जाना दंथ'यो दा फैगासिनो बिसोरो जों संनायखौ गेसजोंनो संहैगोन नै दा थिखांगासिनो मोखां दिन्थिना भिडिअ बानायनो थाखाय एसे लाजिलायलाङोलै ब्लग भिडिअ बानायनो थांनायनि सिगां नोंथांमोननो आङो जोंनि स्कुल बेकग्राउन्डखौ एसे देखायनि आं सिङाव हाबबाय दा ओरै एडमिनिस्ट्रेसन रुम आं एसे देखायनि बे जोंनि क्लासरुम गासिबो सिङाव एसे देखायनि स्कुल ग्राउन्डखौ हाबा मोना आरोना एसे बायला जिलायाव एसे देखायबाय थांसान्दि ओरैनो टाइम पास मानोना आङो बेनो लास्ट इयार बे फरायसालिखौ आं नागारसिगोन बे स्टाफ रुम बेयो प्रिन्सिपाल रुम नै बिसोरो हस्टेलनि स्टुडेन्ट हरै हस्टेलाव हरैथिंजाय नै हेल' हाय हस्टेल स्टुडेन्ट गुड मर्निं फाइनालि जों बाइकजोंसो फैबाय मानोना जों एसे दग गोनां माने मा होनगोन बेखौ एसे गारि गिदिर थारमाने हाया जों थारमाने एसे थिन जायोबाथाय हाया थारमाने सिङाव जनो एसे खर'फोरा जोंना खामानिया माने गोबालाबायनो नागिरो ओंखायनो जों बाइकजों फैनाय जाबाय मुसलपुरनिफ्राय बगामातिसिम ओरैनो 66 किल'मिटारसो जागोन ओमफ्राय ना सानैबो नुफेराखै दै जायगाखौ फार्स्ट टाइम भिजिट खालामहैगोन जोंहा दा राहा गैला दा जोंना गुगोल बाबाल'सो दं दा जोंहा लोगोआव बेसो लानानै थांसै आरो जोंखौ मा खालामो
Right now. Naik. Ngobrol apa sih? Yeah. Wow. River. Wow, so beautiful. Wow. Dana जों लोगोफोरखौ नागिरनांसिगोन बबे खनायाव जायगा लाना दं बिसोर बासा लाना दं. We have arrived. Dana जों लोगोफोरखौ नागिरनांसिगोन. Wow. Let's go. Money are you? Parking. Dandan. Mabalnya जोंना लोगोफोरखौ नागिरनांगौमोन माने. नागिरदों. बायदि लाव गैया माने सिङाव लांदों. नंगौ. आद्रि जायो. खर' जाफैदों होनदोंलै बिसोरो. खर'? नंगौ. गारि लांदोंमोन होनबा? आद्रि. Jadi solusi. Gila. Mari beri sunang baik. Iya, mati. Gila ni. Ayah. Finally, right. Good. Finally मोनफैबाय. न'आव आरो ब्रेकफास्ट आरो ब्रेकफास्ट. दानिया जों ब्रेकफास्ट जानोसै. ब्रेकफास्ट जानोसै. Ang salah mana? Fruits, apel. Lagau. Apel. Mabung itu? Bread. Salang gas nih. Salang mana? Yang na. Herep.
Zandia,